माने बे बिसायख'थिनि बाथ्राखौ लानानै हानजानि मावथिफोरजों माने सावरायलायनो थाखाय मानव गेदेर गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि जायगायाव फैगोन, आंनि जोनोम जायगा, आरो बेजों लोगोसे बिथाङा जायगानि बायदिसिना माने जेंनाफोरखौ लानानै ओनसोलनि मानसिफोरजों माबाफोर दङब्ला बिथांमोनजोंबो सावरायगोन। आं मिजिंथिदों बिथांनि बे दावबायफैनाया खालि राजखान्थिनि बिथिङावल' नङा जासे जोंनि समाजारि बिथिङाव रायजो राजाफोरनि माने बेवहाय रायजो जानायनि बेलायाव गोबां माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा बुजिनानै लानानै बे जायगानि नांगौ रोखोमनि बायदिसिना सरखारि जायफोर हाबाफारि लानांगौ बेखौ बिथाङा निस्सय इयुनाव लानो हागोन, आरो बे जायगानि रायजो राजानि थाखाय जोबोद मोनसे मदद जागोन आरो जिउआव मुलाम्फा जागोन। जिहेतु सार नैबेखौ जिहेतु नुनो मोनदों जोङो बे बिजाथि लाइखौथ' दानो फोसावा आं मोनथिनायाव, आरो राजखान्थियारि भाबै दा खालि मावथिफोरजोंल' माने सावरायलायगोन, आरो मावथिफोरखौ हयथ' आंथ' मोनथिला राजखान्थिनि बिथिङाव बायदिसिना माखासे हयथ' हाबाफारि दं आफादहा, बे हाबाफारिफोरखौ मावथिफ्रा माबायदिहै मावलांनांगौ माने बेफोरनि सायाव माखासे माने लामा दिन्थिनो बेवहाय माने जोंनि गिबि मन्थ्रि बिथाङा फैगोन गाबोनहाय, आरो बिसायख'थिनि बाथ्राखौनो सावरायगोन। नाथाय बियो मोनसे आफादारि बाथ्राफोरखौ लानानै बेवहाय सावरायनाय जागोन। गतिके दा खुनु बिजाथि बेफोरनि बाथ्राया दानो जाथ'नाय नङा, नाथाय आफादारि हिसाबै बे बिसायख'थियाव माब्रैहाय आवगायलांनांगौ आरो बायदिसिना जि जोंनि रायजोफोरनि इसुफोर दं बे इसुफोरखौबो हयथ' गाबोन मिथिनानै लागोन, आरो बेफोरबायदि बेलायाव माने बिजेपि हान्जाया माबायदि हाबाफारि लानानै आवगायलांनांगोन, खामानि मावलांनांगोन, बेफोरखौनो गुबैयै मोनथिनो थाखाय आरो मोनसे बिथोन होनो थाखाय बिथाङा हयथ' फैगोन। आरो आंथ' थानो मोना बा बिथांमोननि आफादनि बाथ्राखौबो आं मोनथिया, खालि दिनै गावनि जोनोम जायगायाव फैगोनखाय आङो माबायदि सासे चिफ मिनिस्टार फैगोन, जाहाथे मोजाङै मोजां फैनानै मोजाङै मोजां बिथाङा बे जायगानिफ्राय माने थांनो हायो, बेखौ आङो एसे ओरैनो जोंनि मावथिफोरजों नायफैदों जायगाखौ।